दानिया खन्थाइ आवरायनो फैगोन मिस थुनलाइ बसुमतारी क्लास 5। खुलुमबाय मानगोनां बुंथिगिरि आरो सारियाव जिरायनाय बिजिरगिरि सार आरो मेडाममोन, आंनि मुङा थुनलाइ बसुमतारी। आं थाखो 5आव फरायो। आं फरायनाय फरायसालिनि मुङा साबारि एमभि फरायसालि। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय जोंनि गामि। आं दा जागायजेनसै। समायना जोंनि आंगो गामि, समायना जोंनि न', लांगोना मोखाङाव मोनाबिलि समाव समायना सेफालि बिबार बारनाय, समायना जोंनि थाइजौ खान्थालबारि, समायना गय फाथै, समायना जोंनि जाहाबनाय फोथार, उसिबावो सनाथि माइ, समायना जोंनि गामिनि फुख्रि, खुसिजों सानस्रियो हांसो राजा, समायना जोंनि गेरेमसा थाइगिर, बेरेमाया हायो बासा, समायना जोंनि दाउमा दाउसा, समायना बिफांनि बिबार, समायना जोंनि सोरजिलु सिखिरि, बावगोमालाङो दावबायारि। गोजोन्थों।